खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 फेब्रुवारि बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मानिबा जाहोनाव गावनि आंगोखौ खोमाना लानांगोन, गोसोआ बायग्लिगोन। वृष राशि। गोसोआव साननाय बायदियैनो खामानिया जाफुंगोन, सुखु गोजोनैनो साना बारलांगोन। मिथुन राशि। सांग्रांथियै सोलियाब्ला माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, गोसोआ असान्थि जाबाय थागोन। कर्कट राशि। गोबाव समनिफ्रायनो हास्थायना थानायखौ मोनफुंगोन, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। सिंह राशि। नोंथांनि आरजिना लानाय रांखावरिया जोबस्रांलांगोन, गोबां जार्लायाव गोग्लैनांगोन। कन्या राशि। मावनो लानाय खामानिफ्राव हेंथा सोमजिगोन, खामानिफ्रा आद्रा जानानै थागोन। तुला राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, बिमानि सुखुआ गैया जागोन। वृश्चिक राशि। धोन दौलत आरजिना लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। धनु राशि। नोंथाङा गोसो थोलायनायनि दौलेङाव गोग्लैनो हागौ, गोसोआ उरां फारां जाबाय थागोन। मकर राशि। नंखाय बाथ्राखौ लानानैनो सोरजोंबा नांलायनो हागौ, बुजिलायैयाव सुथुर जालायगोन। कुम्भ राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। दिनै नोंथाङा गोथार खामानि मावनो हागोन, साना गाहामैनो बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजिअथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6001597629 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।